खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 11 नभेम्बर शनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं कमलि ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बयजोंबो अनसायजागोन, गावनि सिनायथिखौ लाखिनो हागोन, मोजां सान जागोन। वृष राशि, दुखु खस्थ'आव गोग्लैनो हागौ, सानब्लाबो सानस' हायै जागोन, गोबां जेंना नुजाथिगोन। मिथुन राशि, गोदान लामा मोनगोन, आथिङाव गसंथानो हागोन, जायखिजाया बिबान लानो हागौ। कर्कट राशि, आनजाद होदोंब्ला उथ्रिनो हागौ, साननाया जाफुंसारगोन, मोजां सान जागोन। सिंह राशि, गोसोआव साननाय बाथ्राखौ बुंथिनो हानाय नङा, गोसोआ उसुखुथु जागोन। कन्या राशि, मोजांसिन थासारियाव फैगोन, गोजौ फारसे जौगानो हागोन, गाज्रि हुदाया जोबगोन। तुला राशि, सोंखारि जानो हागौ, गाज्रि मेगननि नोजोराव गोग्लैगोन, गाज्रि सान जागोन। वृश्चिक राशि, सुखु गोजोनै थानो हागोन, साननायफोरा जाफुंगोन, सुखुयै समखौ बारहोहरनो हागोन। धनु राशि, आसा खालामना थानाया जाफुंगोन, आद्रा थानाय खामानिफोरा जोबगोन, मोजां सान जागोन। मकर राशि, न'खराव नांज्लाय खमज्लाय सोमजिनो हागौ, दुखु दाहा सहायनांनो हागौ, गोसोखौ रेजें मोननाय नङा। कुम्भ राशि, गोसोनि साननायफोरा फैमाल जागोन, खामानि दामानि मावनो गोसो जानाय नङा, सुखु गैयै जागोन। मीन राशि, बिसि फिसायनि गेजेराव गोरोबलायनाय फैगोन, जानानै थांखांनाय दुखुखौ बावनो हागोन, मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों।